दा आङो माइक्रसफ्ट एक्सेस बेनि सोमोन्दै एसे बुंनो नाजागोन। स' नायलांदो नोंथांमोना। दा जोङो सिगाङाव माइक्रसफ्ट एक्सेसखौ जोङो खुलिनानै लाग्रोबाय। बेनि उनाव जोङो ब्लेंक डाटाबेसाव लाबाय आरो बेनि उनाव नोङो मानि सायाव नों डाटा खालामगोन बेखौनो टाइप खालामदो। जेन'बा स्कुलनि मोनसे डाटा खालामसै। जेन'बा इकुइपमेन्ट माबा माबि गासिबो बानायनो हायो आरोना। प्राइमारि कि लागायनांगौ बेयाव नैबेयाव थांबानो जाबाय डिजाइन भिउ, बे सिट भिउ आरोना, डाटा सिट भिउ होनो बेखौ। ओमफ्राय नैबे जाहैबाय डिजाइन भिउ। डिजाइन भिउआवनो टेबोलनि नामखौ मा होनो स्टुडेन्ट डाटा। स्टुडेन्ट डाटा स्टुडेन्ट डाटा हिसाबै जोङो मोनसे टेबोल बानायगोन। दा बेयाव नोङो फिल्ड नेम बेफोरखौ नोङो टाइप खालामनानै लादो। ओमफ्राय अट' नाम्बार, नैबे जाहैबाय आइडियाव जाहैबाय जोङो अट' नाम्बारखौ होनांगोन आरोना। अट' नाम्बार स्टुडेन्ट नेम नेक्स्टआव जाहैबाय लास्ट नेम। स्टुडेन्ट आइडि। ओमफ्राय नैबे जाहैबाय मा सिटि, भिलेज भिलेजाबो टेक्सआनो जागोन। दा नैबेयाव जोंहा माखासे खोथाफोर दङ आरोना। जेनेबा जोंनि दतमानि सिङाव सोर सोर दङ बेनिफ्राय फैनाय। जेनेबा मेक्सिमाम स्टुडेन्टआ जेनेबा माबानि दतमानि दङ। आं दतमा टाइप खालामबाय। बेयाव मोनसे लुकआप वेबसाइटबो होनो हायो आरो। बेयाव दतमा टाइप खालामनोबा नायदों माबायदि डाटा सिट भिउआव थांदो। टेबोलखौ सेट खालामनांगोन आरो। दतमा अलरेडि ओंखारखाबायना। दा बेयाव जोङो मा होनो लुकआप वेजार्ड होनो हायो आरो। लुकआप डाटा भेलिडेसनाव जेरै खालामो थिग बेबायदिनो आरोना। दा जोङो बेखौ डिजाइन भिउआव थांफिनसै। डिजाइन भिउआवबो साबसिन जायो मावनो। माने डिजाइन भिउआवसो मावनांगौ नालाय। लुकआप वेजार्ड I will type my value बे आरोना। नों जेन'बा आंनि गोसो बायदि आं भेलुखौ टाइप खालामगोन। थारमाने गामि थामि माबा माबिखौ आं खालामगोन आरो। दतमा सेरफांगुरि टाइप खालामबाय आं। कसुगाव पाटगाव गसाइगाव बेबायदि टाइप खालामनानै लाबाय। दा बेखौ नेक्स्ट होदो। माल्टिपोल होजायो आरोना, नांला बेखौ। जायखिया आं फिनिश खालामबाय आरोना। बेनि उनाव जाहैबाय मा होगोन जोङो फन नाम्बार। फनाव जोङो जों मा खालामगोन नाम्बारखौ सेलेक्ट खालामनांगोन जोङो। बेनि उनाव इमेल एड्रेस। स्टुडेन्टफोरनाव इमेल थाया, थेवबाबो आं खोन्थानो थाखाय माबा खालामबाय। जेनेबा दाना गिदिर स्टुडेन्ट थायो आजिखालिथ' मा
इमेलाव मा होनांगोन जोङो हाइपारलिंक होनांगोन हाइपारलिंकआ माबायदि जायो नायना डाटा सिटआव थांदो बेखौ सेभ खालामग्रोनांगोन आरोना जोंना हाइपारलिंकआ नों जेनेबा इमेल एड्रेस जेनेबा जों डाइरेक्टलि थांनो हागोन आरोना बेयाव थुयोबा इमेल हरनो हागोन जोङो डाइरेक्टलि नों माजों हरनो बेयाव ओपन जाबाय आंना एसे लेट जागोन बुस्थुआ बेबायदिनो आरोना फेस खेवखागोन आरो अलरेडि इमेल हरनोबा बेखौ क्लस खालामसै बेखौ नाङा बे इमेला बेबायदिनो आरो आं नोंनो खोन्थादों दा गोदान फेल आङो नैबेयाव थांदो डिजाइन भिउआव थांदो बिनि उनाव फट'खौ जों मा होनांगोन एटाचमेन्टआव होनांगोन जोङो एटाचमेन्ट होनांगोन बे गासिबो गोजाजोबो आरोना yes or no माबा माबि गासिबो बेबायदि होजाजोबो आरो आं बाराखौ खालामला नङाबा भिडिअआ बिराद गोलाव जागोन नोंसोर मिथिखागोन जुदि नोंसोरनो नांगौब्ला आंनाव कमेन्टआव हरबानो जागोन आं भिडिअखौ बानायना होगोन बेनि सोमोन्दै गासिबो जेसेबां अपसन दङ बेनि सोमोन्दै आरोना कारेन्सि माबा माबि सेलारि होयोबा नोङो बेयाव कारेन्सि होनांगोन कारेन्सि RS रुपिस ओंखारगोन होनबा डलार ओंखारगोन माबा माबि ओंखारगोन आरोना नों माखौ होनो हायो नैबे लुकआप दं मोनसे खालामोबा जाबाय एटाचमेन्ट होबाय बेखौ सेभ खालामबाय सेभ खालामनानै जोङो डाटा सिट भिउआव थांबाय बेखौ जोङो फिल्ड नेमफोरखौ एन्ट्रि खालामसै आरो रेकर्ड फिल्ड नेमफोरखौ गासिबो एन्ट्रि खालामसै दा आं एन्ट्रि खालामनानै लानि एबारे नैबाव एन्ट्रि खालामनाय लोगो लोगो बेयाव थ्रु जागोन हो आइडियाव दतमा नङा जेनेबा दतमा लाबोनोसै उनाव आङो नोंथांमोना बेकग्राउन्ड मिउजिक होनायखौ गाज्रि मोनदोंबा आंखौ कमेन्टआव होबानो जाबाय आं नेक्स्ट भिडिअनिफ्राय आङो माबाखौ खालामनाय नङा आरो होनाय नङा पिक्सारखौ एटाचमेन्ट खालामबाय आरोना जेनेबा पिक्सारखौ माखौ होनो बेखौ होबाय आं पिक्सारखौ माखौ होनो स' आं माबाखौ बानायनानै लागोननि मिथिबाय नैबे डाटाफोरखौ आङो 8थासिम एन्ट्रि खालामनानै लागोननि टु स्टे
एसे नेथ'दो माबा खालामनानै लानि आं खालामनानै लाग्रोजोब्बाय गासिखौबो दा बेनि उनाव गासिबो एटाचमेन्ट होजोब्बाय आङो बेनि जायगानि नामखौबो चेन्ज खालामजोब्बाय गासिबो सोना लाजोब्बाय आं 9टा माबा खालामबाय बेनि उनाव आङो बेखौ सेभ खालामसै आरोना सेभ खालामबाय सेभ खालामनायनि उनाव जों मा जागोन डिजाइन भिउआव थांगोन जों डिजाइन भिउआव थांनानै नायबाय आरोना बेखौ ओमफ्राय माबा सोनांगौ दंबा सोबावदो ओमफ्राय बेनि उनाव जोङो डाटा शीट भिउआवनो थांगोन बेनिफ्राय नोङो मा खालामगोन मोनसे फर्म क्रिएट खालामगोन जोङो फर्म दा नैबे फर्माव अनेक दङ स्प्लिट फर्म दङ माल्टिपल आइटेम दङ ओमफ्राय डेट ब्लेंक more फर्मावबो अनेक अपसन दङ फर्म उइजार्ड डाटा शीट मडेल डायलग टेबल बेखौ गासिखौबो मिथिनांगौ आरोना दा लासै लासै खोन्थालांगोन सिगाङाव जों नैबे फर्मखौ लाबोनोसै आरोना बे फर्माव ना एक्सेलआ जानला मोनला गावनो गोसोबायदि माबाखौ थिक खालामनानै दोनो आरो ओरैनो होनानै दोनो आरो दा बेखौ जोङो मा खालामनांगोन लेआउट भिउआवल' जों बेखौ खालामनो हायो आरोना गिदिर फिसाखौ डिजाइन भिउआवबो जों हानाय नङा लेआउट भिउआव थांदों लेआउट भिउआव मा खालामजायो बेयाव थिम्स सोलायजायो आरोना थिम्सआ आंना सापर्ट खालामाखै दा थिम्सखौ नोङो मेनुवेलि नोङो सापर्ट माबा खालामनो हायो आरोना सेलेक्ट खालामनो जेनेबा आङो नैबेनि कालारखौ आङो ब्लेक होनोसै ब्लेक होबाय आं नैबे डाटा लिरनायखौ जों मा खालामगोन लिरनायखौ जोङो गोजा होनसै नङाबा मा होनो गोथांबा माबादों गोथां होबाय नैखौबो लग'खौबो सोलायजायो बेखौ मा होनो गोमोखौनो होनसै नैखौबो सोलायजायो बेखौबो नों मा गोसो सोलायनो हागोन आरोना इउ आर रेडिखौनो होनसै नैखौबो सोलायनो हाबाय नोङो जेन'बा मा खालामनो गोसो नैखौ सोलायजाबावो बे सिंनिखौबो गासिबो सोलायजाजोबो आरोना बेफोरो गासिबो सोलायजाजोबो दा नों सेभ खालामदों बेखौ अनेक बुस्थु दङ बेफोरो स्टुडेन्ट डाटा टेबोल फर्म 1 होनानै आं सेभ खालामबाय आरोना दा नुबाय स्टुडेन्ट डाटा फर्म 1 जाबाय दा जोङो नैबे स्टुडेन्ट डाटायाव थांफिनगोन आरो बेनि उनाव जोङो नैबे ब्लेंक फर्मखौ लागोन आरो ब्लेंक फर्मखौ लाखांनायनि उनाव ब्लेंक फर्माव टिक होखांनायनि उनाव क्लिक खालामखांनायनि उनाव जों मा खालामगोन बेखौ जोङो डिजाइन भिउआव लांगोन आरो डिजाइन भिउआव होमबा नैबादि माबा शीट फैगोन आरोना एक्सेल शीट बायदि आरोना स्कुवेर शीट फैगोन आरो बेयाव नों माखौ फर्माव नों मा जिनिसखौ होनो लुबैदों दा नों बेखौ बानायनो हागोन आरो दा आइडिखौ लाबोबाय आं नेमखौबो लाबोबाय ओमफ्राय गासिखौबो लाबोजोबसै आं जेन'बा गासिखौबो लाबोबाय दा जोङो बेखौ खालामनो थाखाय लेआउट भिउआव थांनांगोन लेआउट भिउ माने बेखौ बोथ्रोदजोबनो हागोन आरो गोसोबायदि नों फट'खौ नों बेसे गेदेर होनो मानो बेफोरखौ गासिबो जेनेबा नैबाव थांबाय बेखौ बोख्लायबाय ओरै एसे स्टाइलाव बोथ्रोदबाय भिलेजखौबो बोथ्रोदबाय बेबायदिनो खालामजोबनो हायो आरो बेयाव नोंनि गोसो नों माबादि खालामनो गोसो
लानानै बेखौ न'आव थांफिनो डिजाइन भिउआव लांफिनो डिजाइन भिउआव जोंना नै अनेक अपसन दङ नै बहुद दङ टाइटेल माबा माबि गासिबो टाइम दा मोनसे इम्परटेन्ट बुस्थुआ जाहैबाय जोंहा बेयाव बटाम बानायना लानांगौ नैबेयाव नाय बे गाहायाव नाय जेनेबा बेनिफ्राय बे फर्मनिफ्राय नेक्स्टआव थांनोबा जों मा खालामनांगोन नैखौ थुनांगोन नों थांगोन आलदा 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 बे सोरनिबा नाम ओंखारलाजोबगोन आरो बेहाय नैबे गोदान माबा थुनाय आरो थिग बे बटामखौ जोङो नैबेयाव बानायनानै लागोन आरोना बेयाव बानायबाय बेयाव बानायबा जोङो मावथारगोन नैबेयाव टेबोलाव थांगोन जोङो टेबोलाव थांनानै स्टुडेन्ट डाटायाव थांगोन बेनि उनाव जोङो टेबोलखौ दानगोन बेनि उनाव जोङो क्रिएटआव थांगोन क्रिएटआव थांनानै जोङो ब्लेंक डाटाखौ लागोन बेनि उनाव जोङो डिजाइन भिउआव थांगोन बेखौ लाबोजोबफिननांगौ जाहैबाय आरोना आं दहाय सेभ खालामनांगौसो थांफ्लांदों सरि डाबल जाबाय बेखौनो खोन्थानाया बेखौ बारा डिजाइन खालामबा नोंसोर उनाव खालामबानो जाबाय एसे गिदिर नांगोन थादोंसो बिदिनो आं बानायला नोंसोर उनाव बानायबानो जाबाय बेनि उनाव आङो मा डिजाइन भिउआव लांदो डिजाइन भिउआव लांनानै नैबेखौ फैगोन आरो माने नैबाव क्लिक खालामदो जायखिजाया आरोना नैबाव मोनसे इन्टारफेस ओंखारगोन आरो मा खालामनो फार्स्ट रेकर्डआव थांनायनि फार्स्टखौ होनोसै आरो नेक्स्ट एबार बेबायदि ओंखारबाय आरो बिदिनो लास्ट रेकर्डआव थांनायनि खालामबाय आं जेनेबा लास्ट रेकर्ड रेकर्डआनो बेसो अके लास्ट रेकर्ड ओमफ्राय नैबे जाबाय नेक्स्ट रेकर्डआव थांनायनि बे बानायनोसै आं नेक्स्ट रेकर्डआव थांनानै previous record ओमफ्राय दा मोनसे जोङो बटाम बानायनांगोन एड निउ एसे गिदिर खालामसै आरो एड निउआव थांनोबा जाहैबाय रेकर्ड अपारेसनाव थांनानै एड निउ रेकर्ड डिलिट रेकर्डबो खालामनो हायो नों गोसोबायदि नों मा खालामनो गोसो खालामनानै लानो हागोन आरो ट्राइ खालामदो एड निउ रेकर्डआ होबाय बेखौ आरो टाइप खालामफिननो बायो जेनेबा माखौ दाननो गोसो जादों बेखौ खालामफिननो हायो आरो बेखौ सेभ खालामदो लेआउटआव थांनानै जेनेबा आं गोदान एन्ट्रि खालामनो लुबैदों बेयाव थुनोसै बेयाव जाया नैबे लेआउटआव जाया नङा फर्म भिउआवल' जाया फर्म भिउआव जागोन आरो बे
नैबे खामानि होगोन बटामफ्रा फर्म भिउ निउ रेकर्ड जाबाय जेनेबा आं मा खालामनो जानथा ब्रह्म फन नाम्बाराबो बेखौ होबाय आं जेनेबा बे होबाय इमेल होबाय gmail.com होबाय फट'आव होनोसै आं जेनेबा फट'आव आं बेखौनो होनोसै जाबाय सेभ खालामसै बिनि उनाव आं नैबे स्टुडेन्ट डाटा थांगोन एन्ट्रि जाबाय जानथाङा फैयाखैना नों खेबसे इउज खालामनानै डिजाइन भिउआव थांनानै इमेज होदो बेनि उनाव डाटा शिट भिउआव फैदो जानथाङा फैबाय भिडिअ'आ फैबाय बेनि उनाव फर्म भिउआथ' थांबाय माबा जाबाय दा मोनसे खोथा भिडिअ'आ गोलावद्राय जानोसै बेनिखायनो आङो नेक्स्टआव आङो मा फोरोंगोन बा नेक्स्ट भिडिअ'आव आरोना नेक्स्ट भिडिअ'आव आङो रिपर्ट बानायनाय फोरोंगोन बेनि उनाव कुवेरिखौ फोरोंगोन आरो रिपर्टआ मोनसे एक्सेलनि थाखाय गावनि हारसालाय देखायनो दंखायो आरोना गाव एक्सट्रा माबा क्रिएट खालामनानै होखायो खिन्थु रिपर्ट विजाराव नोङो डिजाइन खालामनो हागोन आरोना आं उनाव फोरोंसिगोन नङाबा भिडिअ'आ बिराद गोलाव जाबाय दा 22 मिनिट जाखाबाय बरिं जागोन नङाब्ला स' एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ गोजोन्थों आंनि चेनेलाव नोंथाङा जुदि गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालाम लाइक बटनखौ थुनानै हो आरो आंनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय बेल बटनखौ थुनानै हो जाहाथे आंनि गिबि भिडिअ'आ नोंथांनिसिम नटिफिकेसन थाङो माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंनो कमेन्टआव साजेस्ट खालाम आरो माबाफोर भिडिअ'नि सोमोन्दै माबा नांगौब्ला भिडिअ' नांगौबा नोंथाङा आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनानै आंनो मिन्थिहोनो हागोन आरो स' खुलुमबाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय